खुलुमबाय आंनि मुङा टरामनि स्वर्गियारी गामि हातिजान बियाब सानजा जनाय जिल्ला धेमाजि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आरो माइनाव आफादा अनलाइननि गेजेरजों बाथौ आरज बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानो आवगायदों। आयदा फरिंखन आरजनि गिबि सिरि नोंनो आफा नुवाथारि नोंनो आफा नुवाथारि नोंनो आफा सोरजिगिरि नोंनो आफा राहानिगिरि ओ आफा गुदि गोथौ नोंनो जोंनि बोराइ बाथौ ओ आफा गुदि गोथौ नोंनो जोंनि बोराइ बाथौ नोंनो आफा नुवाथारि नोंनो आफा सोरजिगिरि नोंनो आफा